ओ शेला भाई ओ भाई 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 बेदर नायाखैमोन बर' गान रोजाब लोगो नायनांगौ बर' गान गोदि नांदो बे भाई भाई इखो आरायनानै इम्पसिबल होनगोन शेला मा दाकु बे शेला डेन्जारेस बे नुनो खातार नुदों आङो मा ना इखो आरायनानै इम्पसिबल होनगोन हेलौ लोगोफोर बड' इज लाइफआव सबखौबो बरायबाय आरो दिनै जों गेलेगोन वाचिं फलेन फ्रेजार्स नामनि गेमखौ दायो जोङो नायनांगौ जों मोनसे सिरियाव दोङो सिरिनि पारा ओंखारगासिनो दोङो नायनांगौ केरेक्टारफोर मा डेन्जारेस इनभिजिबल जालाङो नायनांगौ केरेक्टारखौ बया नुयो माने मा होनो इखो चाइनिस केरेक्टार नायनांगौ चाइनिस माने मा होनो इखो जापानिस केरेक्टार आइ थिंक सुरिखौ नायनांगौ इनि मा गोलाव सुरि गोलाव सर्ट नायनांगौ बरिया दा गिनांगोन जों लोगोफोर नायनांगौ मा डेन्जारेस जागोन बेबायदि नायनांगौ शेला हमनायावनो केक दा गिनांगासो दोङो नायनांगौ ओ शेला भाई नायनांगौ लोगोफोर मा बुदों इनखो बुंनो हाना आरो डेन्जारेस सिंगिनो थांगोन दा जों लोगोफोर सिंगिनो दा थांगोन लोगोफोर जोङो ओ शेला भाई केक इबो केक मा फुथारदों भाई नायनांगौ बिसोरखौ दा सिंगिनो थांनांगोन जोङो आइ थिंक भाई मा बुदला बुदलि दोंसो निखिं भाई लेफ्टबो साइडजों थांनांगोन राइटबो थांनांगोन जोङो नायनांगोन निखि मा मोनो जोङो नायनांगोन माबा दों इयाव नायनांगौ भाई बमा बेरबाय बे शेला शेला इबो थैबाय भाई हेल्थखौनो आं एसे खालामना होबाय आदा भाई नायनांगौ माबा जागोन भाई आङो शेला नेव गाखोनानै नङा सिंगिफोर थांनांगोन भाई माबा बुस्थु मोनदों बै आङो भाई नैबे बुस्थुआ माबा इम्पर्टेन्ट बुस्थु इयो आंनिखि माबा रास्ता दोङो बे किलिलिं होनदो बे शेला फायदो बे शेला मारै मोनदो बे शेला भाई शेला भाई मारै मोनदो हिलिं खालामना लानांगोन लोगोफोर हिलिंआ थाबासो टेनसन गैला आरो नैसाइडखिं रास्ताया बन्द आइ थिंक होमबाथ'खि नांनांगोन जों दायो सिगां नुनाय रास्ताखिं पुरा थांगा जोङो नायनो किलिलिं भाई माने मोनसे फान्दा टाइपनि जारमाने आवाज फैखायो बे बुस्थुखौ गाबाय साइडथिं नायनांगौ लोगोफोर वानि बारि बारि थांगा जोङो भाई मा डेन्जारेस नैयावनो फुथारदोंमोन जोङो नै बुस्थु लानि र' नै बुस्थु लानांगोन कामाव फैगोन उनाव इयो एबिलिटि टाइपनि माबा यो नेवनो दोङो खासे इथिं खासे फैदो बे गंसे बुनो दै बेयो शेला
सिला भाई बमबो दोङो बे दय लानाय इकुप खालामना जों बमा अबे सिला भाई गया हिलिं जायो बे भाई आधा हिलिं के खालामना बेंनि शाला आराम जादों लाबे भाई सिनसिया भाई प्रब्लेम दङ नै नायनांगौ फोरनिखिंबो थांनो हायो भाई मा जागा इखौ नायनांगौ मा डेन्जारेस जागा माबा मोनदों इयाव बनी बन ना मा मा बुस्थु इयो जानाय बुस्थु आइथिं इयो बेखिं मा दङ इयाव मा दरजा बुदों बेखिं सिला बोरैबो थानोबो केक हिलिं बारियाखै बे लाखौ लाखै बारियो मोनसे बुस्थुखौ लाबा नायनांगौ लोगोफोर मा डेन्जारेस जागा इ बुस्थुखौ लायाखै बे माबा इनि अपसन बायदो बुस्थुखौ लाबा मा जायो मिथिया आरोना थ' नायनांगौ लोगो माबाफोर दाउबो दङ इयाव भाई मा डेन्जारेस दाउ बे सिला आरो मा बुस्थु दङ आरो I think इ बुस्थुआ मा होनो इखो एबिलिटि बारायनाय इखो इयाव मा जायाखै बे दायो जाबाय गोदो नैबे इदि फाथार नायदो मा होनदो इयो थ' लोगोफोर हेल्प खालामगोन दा इखो जोङो I think help him gang escape खालामगोन बादि I just stepped out for a breather and ran into Fine, a man. fine woman. Who are you? Name's Wuchang. I'm Dutanga's right hand. I take care of the big jobs. But right in by didn't even know. Temple foes keep sneaking So around Bani for was my unable to do treasure. it. इधर आ लेना वाला मोम मिला दूँगा माबा बेरी दङ इखौ नागिरनांगोन जोङो I think नैबे नामा भाइफोर मा बुस्थु दंसै भाइ बुंनाङा आरो ट्रेन्सपर्ट जाबाय जों माइबा साइडसे भाइ बबा जायगायाव मोनफैबाय ना इ जायगायाव होनदों आं सिला नायनांगौ सिला मा बेयो अबे दाउखौ देयाखै बे बा साला इबार फुथारगोन जों भाई मा हेल्थ के देबे भाई फाइनली फुथारबाय दे सालाखौ भाई मा डेन्जारेसमोन इयो हाराम जादाया इला साला मारै मोनदों भाई टुकड़ा टुकड़ी हामखायोबे इ साला आराम जादों नायनो हागोन इयो पूरा खारै खारदों ओमफ्राय इदि सेब थानांगोन खंसेयावनो होखायो
एरियायावसो नायबा खारखानांगोन बेनिफ्राय थैबायना आरामजादा थै सियाला थैबायबो सालायो माबा दोङो बे नायनांगौनि बुस्थुआ सोरबा फैगासिनो बे मा बुस्थु मोनदों आङो मोनसे डेन्जारेस बे नोंसोरो फार्स्टआवनो आटेक खालामनो नांगोन इखो सालायो नेंबाय थायो सालायबो थैबाय भाई बुंना आरोना डेन्जारेस सियाला मा सिन जायो भाई बुंना आरो मा जागा दंसै सियालाबो गिदिंबाय दङ आरोना बेखिनि बारायखिं भाई मा जागा इफोर सियाला खाथिनि गिनांनांगोन जोङो भाई इयाव बस मोनगोन आङो सियाला सियानसै बे भाई सियाला भाई भाई बेदर नायाखै माने बर' गान राजाब लोगो नायनांगौ बर' गान गोदि नांदो बे भाई भाई इखो आरायनानै इम्पसिबल होनगोन सियाला मा दाकु बे सियाला डेन्जारेस बे नुनो खातारनाक नुदों आङो मा ना इखो आरायनानै इम्पसिबल होनगोन Mountains near, rivers year, eons pass in a heart. भाई खात बे भाई इम्पसिबल बे दायो इखो आरायनानै पावार जायाखै ना लेट्स गो Mountains near, rivers year, eons pass in a heart. You don't deserve to live. You don't deserve to live. Time to die. सियाला You don't deserve to live. Give us all.
Waar die zien we dan? Don't do greedy. Why? Stay still! You don't deserve to live! Oba खाना बे. You don't deserve to live! Time to die! वाह भाई. Hold still! वाह मारित ना कभी. अरे होने दो मुझे. You don't deserve to live! Time to die! अब खार बे खार कट कट कट. Stay still! You don't deserve to live! शेला भाई. ओह. भाई भाई. You don't deserve to live! Daar is niet die jongens. Op gaat weg, gaat weg, gaat weg. Ai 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 ai. Why na na gulu gulu maar injury जा भाई. Haramia. Shela. Why ai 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 नन भाई बे. Hold still! खार भाई बजी गन उलवा. 이번에 상스 문dombe भाई. टेंशन गया.
Abe भाया मिथिदो नांनाय नङामोन नैयाव बायबो बाय डेमेज जायोबो भाई लास्ट हेल्थ दों मोनसे आंनियाव इबो गैलाबो लास्ट लोंबाय केक इबारबो गैला आरो आंनियाव बाय बारा गैला आरो बायल'सो दंबो अबे सेला और बारा गैलाबो Come on, no. अबे बारा गैला बाहर भाई की बगनांसिगोनबो Mungkin akan kabeng. Usialah भाई भाई almost ही भी menang. Ini baru pasti nang. Las bara gilar kung sih ke nane pa भाई combo ke. Almost arong sih bos. भाई bu be khatanak be. अबे ट्रिगर जाना आरong से बाव almost जाबाय अबे बायनानै थैसिगौमोन साला गैलाबो
खालामनांगोन नैबेर आङो इला साला भाई फाइनली फुथारबाय आङो इला सेला मारै मोनदो नायनांगौ मारै फुथारबाय लोगोफोर इखो Oh my god सेल भाई माबा पावार मोनदों नायनांगौ लोगोफोर सेला टेम्पलिंग लिजन सेला भाई मा जादों नायनांगौ डेन्जारेस भाई माबा मोनदों आङो नायनांगौ आरो मोनसे मोनबावो ओरैनो सर्ट माबा नांगोन सेला अरनि सर्ट जागोन नायनांगौ लोगोफोर डेन्जारेस इखो नांगोन अके आरो नैयावबो लगायनांगोन ना बेयाव हाया True power in feathering Why dangerous? isn't about possessing it. It's about understanding it. बेयाव नायनांगौ मा दोङो बे फेलिं उसे भाई मा नाम सोरनिबा हिन्जावनि माबा दोङो इयाव माबा नाम होनना बुंदों इयाव तो लोगोफोर नोंसोर नुखादोंखा बसखौ मा गोदै फुथारदों भाई बहुत आरो अमेयाव 20-30 बार ट्राय खालामनायनि उनावसो आं इखौ फुथारनो हादों भाई बुंनो हाना डेन्जारेस बस मोनियो तो लोगोफोर भिडिअखौ आखा खालामो नोंसोरो साबस्क्राइब आरो लाइक खालामनो हायो लागो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव इनिसाय आरो खाटारना गेम प्लेयाव गुड बाय Hoi na nói, con hát tướng. Hoi na nói, con hát tướng. Ý gì na nữa?